बिजाबखौ थोंजोङैनो बेखेवनाय जाबाय रायजोफोर नै नोंथांमोना नायग्रो आं हले नायथ'वाखै सिनायदोंना बिजाबनि मुङा बर'नि गोरोबथा बर'नि गोरोबथा बर'नि गोरोबथाखौ नुबावनोसै नै बर'आव गोबां ओंखारबाय बर'नि गोरोबथा बिथाङा बर'नि गोरोबथाखौसो लिरदों ना गुबुन बाथ्रासो लिरदों एसे बोलानानै नायनि लिरगिरिखौ बयबो बयबो सिनायखायो जोंनि आफादगिरियाबो सिनायखायो मेलनि आरो जोंनि जौसाङाव जिरायनाय आंनि मानिनानै गोबां आलासि दङ अनजालुफोरबो दङ अनजालु आलासिफोरबो दङ आरो गोबां जोंनि ससियेल वर्कार दङ बर' थुनलाइ आफादनि बर' फरायसा आफादनि बे रिसेपसन कमिटिनि बे सिमला गामिनि बे जोंनि हालामनि दख'रा बर' फरायसा आफादनि आरो थुनलाइगिरि खन्थाइगिरि माने गेलेगिरिबो दं आरो बिदिनो सांबादिकफोरबो दङ खौरांगिरिफोरबो दङ बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ जासिबाय आरो नैबे बिजाबखौ बेखेवनायनि सोमोन्दै फंनैसो बुंनो गोनां थानायलाय आं नोंथांमोननि सिगाङाव बिजाबखौ लांदाङै खोन्थानाय जाबाय बिजाबनि मुङा जाहैबाय बर'नि गोरोबथा लिरगिरिया जाबाय प्रबिन बसुमतारी प्रबिन बसुमतारीखौ जानो हागौ बांसिनानो सिनायो सिमला गामिना सिनायजोबा जानो हागौ सिनायनानै लादों नोंथांमोना बिथाङा सापागुरि कक्लाबारि हाइ स्कुलाव फोरोंगिरि बिथाङा बर' बिफाननि हायार सेकेन्डारियाव बर' बिफानबो फोरोङो आरो हाइ स्कुलाव हिन्दीबो फोरोङो हिन्दीनिबो प्रबिन बिथाङा आरो बिथाङा बिनि आगोलबो माखासे बिजाब लिरखांबाय लिरखांनाय बिजाबफोरखौ बेयाव होआखै थेवब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायदों बिथाङा बिनि अनगायैबो गोबां बिजाब लिरखांबाय आरो मोनसे समाव इउनिभार्सिटियाव गोनां जाब्रबनायलाय असमियानि गांसे बिजाबनि मुङा जाबाय गोथां बिलाइनि खमफिनाय बर'आव गोथां बिलाइनि खमफिनाय असमियायाव केसा पाथर कपनि बे बिजाबखौबो बिथाङा गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि थाखाय बर'आव आंखौ राव दानस्लाय होनानै सेबखांदोंमोन रावखौ आं दानस्लायदोंमोन किन्तु गासै सेबखांनाय खरसाखौ बिथाङा लादोंमोन बेबायदि गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरनोबो बिथाङा बेबायदि बिजाब सेबखांनानै जगायदोंमोन दा बियो रायथाइ बिजाबसो जागोन बायदि मोनबाय आङो बिजाबखौ नायनानै आङो रायथाइ बिजाब बायदि मोनबाय हयथ' बेयाव बर'नि गोरोबथायाबो थागोन आरो दस्रा रायथाइ थागोन बे सुंद' सल' नङा बा दस्रा सल'बो नङा बेयाव रायथाइ बिजाब इंराजियाव जायखौ एसे होननानै बुंनाय जायो बे एसे बिजाब जागोन बेसेनथि दङ थारैनो मानोना बिथाङा सासे गोरों सुबुं दुलाराय बर' फरायसा आफादनिबो बिथाङा मोनसे समाव थुनलाइनि नेहाथारि जादोंमोन जोंनि सेन्ट्रेल बर' फरायसा आफाद बिनिबो बिथाङा बेबायदि लिटारेचारनि बिथाङा नेहाथारि जादोंमोन आरो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिबो बिथाङा माने बे बड' मेगाजिन सेक्सननिबो सेक्रेटारि जादोंमोन आरो बिनि अनगायैबो गोबाव सम बिथाङा सिके हाइ स्कुलाव फोरोंगिरि जाबाय बेखायनो आं सान्दों बिथांनि बे बिजाबा थारैनो बेसेन गोसा जागोन आरो नोंथांमोना गोसोआव थानो हागौ फरायग्राफोरा बिथाङा मोनसे रायथाइ लिरदोंमोन रायथाइ नङा लेखायानोमोन बियो बे लेखाखौ किन्तु आगोलाव मानसिफोरा बारा गुरुत्व होआखैमोन दा किन्तु बिथांनि बे बुंनाया बिथाङा बै लेखा लिरदोंमोन जाय लेखानि मुंखौ जेरैबायदि होदोंमोन बै बाथ्राखौ दा बयबो किन्तु बुंग्रा जाबाय बे जाबाय सिमां नुनो रोंनांगौ बिथाङा सिमां नुनो रोंनांगौ होननानै मोनसे रायथाइबो लिरदोंमोन लेखाबो सेबखांदोंमोन आरो दा मानसिफोरा मोनफ्रोमबो मेल मिटिङाव बयबो बुङो सिमां नुनो रोंनांगौ सिमांखौ आगोल नुग्रोनांगोन बिनि उनावसो मोगथां महर होनो नाजानांगोन बेखायनो सिमां नुनोबो रोंनांगौनो जानला मेनला सिमां नुनायाबो जाया दा बेखौ बिथाङा बै लेखायावनो इसारा होदोंमोन जियानो दा जाबाय रायजोफोर
आङो लेखा बेखेवनाय बुब्लियाव बेखिनिखौनो बुंबाय आरो बेखौ नोंथांमोना बायनानै फराय जोंनि गेजेराव दा मोनसे बदनाम जादों गोदान मुगायाव दानि गोदान समाव मानसिफ्रालायनो लेखाखौ बायनानै फराया नेटआवनो मोनोनो मबाइलाव मोनोनो दा ओंखायनो लिरगिरिफोराबो लेखाखौनो सेबखांनो हाला आरो लेखाखौ सेबखांनानै जुदि फाननानै फैसाखौ मोनाब्ला सिबायफोर दा बिमा बिफानि हाखौ फाननानैलाय बेसेबां लेखा सेबखांनो दा बिसोरबो लेखाखौ सेबखांनो गारबाय मैयाना दाखालि आंनो सासे हांख्राय उजिरा आंनो लेखा गांसे हैबाय लेखाया बिराद बेसेन बरहाथार आरो बे लेखाया सिनेमा स्क्रिप्ट बे जाबाय जारा फाग्ला आरो थेन्थामालि दाखालि बर' थुनलाइ आफादाव बेखेवदों आरो बे लेखानि भुमिका गिबि नायनायखौ आं लिरनानै हरदोंमोन लेखायाथ' बिराद बेसेन गोसा आं सोंबाय बेसेबां सेबखांदों रावबो बायालै 200ल' सेबखांदों 200ल' सेबखांदों रायजोफोर हांख्राय उजिरा दा हांख्राय उजिरा 200ल' सेबखांबा पुर्न ब्रह्मआ नैबे जोंनि दानि आफादगिरि बे पुर्न ब्रह्मआ दुलाराय आसामाव बर'फोरनि गेजेराव सासे बिराद जनप्रिय लिरगिरि सुंद' सल' लिरगिरि दै जाखांफुनाय सेंग्रा साहित्य एकाडेमि बान्था मोनदों बिथाङा जोंनि सापागुरि कक्लाबारि बे हालामाव दा साहित्य एकाडेमि मोननाया 7 जाबाय रायजोफोर 7 आरो थुनलाइयारि बान्था मोननाया जोंनिया 18 जन जाबाय जोंनि सिके हालामाव आरो बिदिनो फिसा फिसौ इन्टारनेसनेल बान्था दं खेला दुलानिबो दं इन्टारनेसनेल बेबायदि बान्था मोननाय अनेक दं जोंनि जायगायाव दा आरो बेखायनो जोंनि दैदेनगिरिफोरा गोग्गादोंना जोंहा बर' थुनलाइ आफादनि लेङाइ नेहाथारियाबो एसे गोग्गा बुंलांबाय बिसोर गोग्गायो आरो बिनि थाखायनो गाज्रि दामोन गुबुन जायगानि रायजो राजाफ्रा थारमाने एसे गोग्गायो आरो दा मोसानाय मुसुरनायावबो दं बिदिनो आर्टनियावबो दङ थारमाने दा बिदिहाय एसे जौगाफुनाय जाफुदों बे जायगाया दा बिदि हिसाबै जोंनियाव दा लिरगिरियाबो ओंखारदों जोंहा नैबे ब्रह्म बिथाङाबो आफादगिरि बिथाङाबो बुरजा साफाया एसेल' साफायो दानिया ओंखायनो रायजोफोरखौ आङो एसे बायनानै फरायनो थाखाय खावलायबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो जि हायो बायनानै फरायनो थाखाय नाजानांगोन जों आरो लेखा फरायनाय कालसारखौ जों लाबोफिननांगोन जों इसिबां माने माबा माबि कालसारखौ फोजौनो हादोंबा लेखा फरायनायखौल'लाय मानो हाया जानोसै खन्थाइ लिरग्रा रावबो गैयामोन खन्थाइ मिथिङाव सासेबो एटेन्ड गैयामोन दालाय माथो खन्थाइ मिथिङाव दिनैबो द्लाम मानसि फैबाय आरो खोनासंग्राबो फैबाय फरायग्राबो फैबाय बेखौ हायोबालाय नायनायालाय बेसे गिदिरखाय बायनानै नायनाया अमा बेदर सेरसेखौल' दोनथ'बानो जाबाय हप्तासेयाव नङा होमबा बोथिसेल' अमा बेदर सेरसेल' बायथारनाङा दानि दिनावथ' ग्लाब अमा बेदर बायनानै जायोना बाजाराव ना बोथिया ओंखारस्लाब मोना बाजाराव अमा थावख्रि ओंखारस्लाब मोना सोरहाबा 5 केजि सोरहाबा 10 केजि ओंखारस्लाब मोनो ना बोथियाया ओंखारबानो बायो गतिके रायजोफोर एसे ना बोथियाखौ एसे बायनानै दोननानै लेखाखौनो गांनैसो बायनानै लां दाखालि आंनाव सासे फैदोंमोन दै निमाहा खालाम थारमाने गाहाय आलासि नालाय माथो बाथ्रा बुंनो बेफोरखौनो एसे बुंसाबनोसै दस्रा बुंनोथ' बाथ्रायाथ' जोबनो थांखाया बेयावनो एसे बुंलांसै दाखालि आंनाव सासे मानसि फैदोंमोनलाय लेखा नागिरफैदों सुंद' सल' हिमालय बुक स्टलाव कक्लाबारियावनो बिराद मोनोनो सिमला बाजाराव हिमालय बुक स्टल दं सुंद' सल'नि लेखा नांगौ नागिरफैबाय आंबो जनानै दं जिरायनानै दं आरो नागिरबाय मोना हिमालय बुक स्टला होनबाय सर लेखायानो गैया आं होनबाय मानो गैया सिमलायावनो दाखालि बावैसो 10 खानसो बेखेवबाय दा सुंद' सल' आरो मोजां खन्थाइबो दङ नै जोंहा नैबे पुर्न ब्रह्मनि दाखालिसो नैबे लेखाया मामोनलाय बे दाखालिसो बेखेवबाय आरो जोंहा माबानि गबर सिंहाबो दाखालिसो बेखेवबाय बर'नि ट्रायलेट होननानै आं बिथांमोनखौ जंखायहरलायदों गंगार हाजोनिफ्राय बोहैबोनाय गंगार खिनि हासार मोनदों नामा सिके हालामाव पुर्न आरो गबर सिंहा माथो बिराद हासार बरा जाथारबाय फांफोर लेखा दिहुनो बिदि होननानै जंखायलायहरदों आङो गतिके बेबायदि गोबां लेखा दिहुनगासिनो दं हिमालय बुक स्टलाव रावबो होआखै माने फाननो थाखाय सेबखाङाखै थारमाने फाननो हाया राननोसो सेबखांदों फाननो सेबखाङा ओंखायनो रायजोफोर माबोरै ओरैनो मोननायखौल' लुबैथारनाय जाखो जोंलाय माने कन्ट्रलावबो ओरैनो मोनो ओइ माबाबो मदिनावबो ओरैनो मोनो जेरावबो खालि ओरैनो मोनो उनहालागै जों गासैखौबो ओरैनो लाजोबसिगोन नामा मोनसेबो जों मावालाबासिनो लासिगोन नामा
ओंखामखौबो जों ओरैनो मोनजासिगोन दा मबाइला मा होनदों 5th जेनेरेसननो एबार फैगासिनो 6th जेनेरेसन 6th जेनेरेसनावलायनो माने एआइआनो मेइन जागोन ओंखामखौबो जों जानांलानो आंना फिसालाया केलकातायाव थानानैनो गावनो मबाइल रोंखागौ आंना फिसालाया कम्पिउटारनि एक्सपार्ट इयो मबाइलाव कलकातायाव थानानैनो दरखौबो फांहरगोननो ओंखाम हैनायखौबो होनहरगोननो बेयाव थारमाने माबा थुयै खोन्थाहरगोननो खोन्थालायबाय आरो बिनिफ्राय खोन्थानायावबो गाव खोन्थालायनाङा Amazon ना अबेबा मोनसेना Alexi गुगलनिया गुगल खोमा हेल' गुगल प्लिज किप दा डोर ओपन दा डोर होनहरबानो जोंहानि दरखौ खेवना होगोन जाहैबाय बे गुगलनिया आरो Alexi-खौबो बुंहरगोन ओइ Alexi बुंहरबानो जायो जोंनि सिगाङावबो रायदावना खोन्थाबाय नंमारगौ ओइ Alexi जोंहा आफानो मुलि दौहै स्किन टाइम जाबाय होनबानो बे माला Alexi-या मुलि दौफैसिगोन दा बिदि जासिगोनलायनो एआइआ जुगा बोरै थांदों दा बिदियाव होनबा खालि ओरैनो मोननायखौल' नायबा जोंनिया बबे लामाजों थांगोन दा जोंबो सानस'नो हायाखै दा बेनोथ' जादों प्रब्लेमा दिनै आं गाहाय आलासि जानानै मा बुंगोन गाहाय आलासि जानानै गाहाय आलासि होननानै आंखौ लिंबाय आं दा मा बुंगोन माने बयबो रोंखाजोबनाय मिथिखाजोबनाय बायदि जाहैबाय आरो बेनिफ्राय जानला मेला खोथाखौबो बुंनो हाया आं दहायनो बुंबाय दानि जुगावलाय मा दा कन्ट्रलनि माइरं मोन्दों बेखौबो जाया दा कन्ट्रलनि माइरं मोन्दों रायजोफोर सरकारा होदों जा होननायाबोथ' आं खोन्थानांनाय बायदि जाहैयोना होमबालाय जाया अमानोसो संना होयो बेखौलाय जा होनना बोरै जानोसै नङा होमबा बेखौबो जा होननो हाला कन्ट्रलाव मोननाय माइरंखौबो संना जा मानो ओरैनो गारदों होननायखौ मालाय अमानोसो होयो दाना बयबो कन्ट्रलनि माइरंखौ रावबो जाया बेराफारसे ओजोंहाय मा आरो गोमोथावबाव फिसालाया थारमाने स्कुलाव थांनो फैसा गैया इनो फैसाखौ होआ सैमा फिसिदों सैमाखौ हले फुंनिफ्रायनो मोनाजासिम नायो थाव बिलिरलाय साबोन लिरलाय आरो मुलि बायलाय हारा होफैलाय ओमफ्राय बिनि नामाव मासाव 10,000 12,000 थाङो खिन्थु बे गावनि फिसालाखौ लेबारा नायफिनाखै दा बिदिबो जाबाय दा होमबा आं सैमाखौ नायनाङा होनबाथ' जायाना आं फिसामाखौ आंनि फिसालाया फिसिगोनलाय आंनि फिसाजोआ फिसिगोनलाय ओमफ्राय ओजोंहाय नोङो बे गावनि गथ' उमुखौ होनायखौबोथ' बेखौ थिननो हाला जोङो दा जुगा बिदि जादों बिदि सोलाय सोल' जादों बेखायनो बाथ्रा बुंनायाबो एसे गोब्राब जादों दा जिखियानो दा जा बेफोरखौ आङो नैबे लेखा बेखेवनायनि लोब्बा लाखिनानै एसे रायजोफोरनो बुंबाय माने उल्थांनाय फाल्थांनाय बुंब्लासो मानसिफोरा एसे ब्रेनफोराबो एसे माबा जायोना दानिया मा उल्थां फाल्थां बुंदों उल्थां फाल्थाङावबो रस मोनो दानिया मानसिफ्रा बारा दा थोंजों अखा नायबानो लेखा फराय अखा नायबानो लेखा फराय मिटिं जाबानो लेखा फराय एबसुआ मिटिं जायो बेयाव लेखा फराय साहित्य सभाया मिटिं जायो बेयाव लेखा फराय एमएलए एमपिया मिटिं खालामो बेयावबो लेखा फराय खालि लेखा फरायनायखौ खोन्थानायावनो बाक्सा जिल्लायानो 1 नम्बर जाबाय बाक्सा जिल्लाया मेट्रिकआव 1 नम्बर जागारबाय फरायनायावनो बै दाखालि सासे मास्टारा आंखौ बुंबाय ओइ सार बाक्सा जिल्लायालाय 1 नम्बर जाबाय मेट्रिकआव पास जानायालाय माथो जोंलाय न'खौनो लुनो हायालै सार माथो जोंलाय साख्रिखौनो मोनालै सार बाथ्राया बिदि जाहैलायबाय होमबा नायदो जेखैबो माबायदि बाथ्राफ्रा दा जोङो बे मास्टारफोरा न' लुनो हाया न'खौलाय सोर लुदों न' लुनायखौबो नायग्रा दंना आं नाया मालाय मा जानो नों नाया मालाय मा जानो मालाय नायग्रा दं हिनजावफोरनि सोमोन्दै नोंसोर मिथिदों दिनै मिथिङाव दिनै खन्थाइयाव मा मोनखो जोंहा 1 नम्बर फेमिननि लानानै खन्थाइ लिरगिरिया जाबाय रिंकिमोन दिनै रिंकिनि उनाव जोंहा फैबाय सोर रेखा रामसियारि फैबाय दिनै रेखा रामसियारिया मा बेसे रेखा रामसियारिमोन ना बियो रेखा रामसियारि देन्जार खन्थाइ लिरदों बेलेगावबा बेखौ फेमिनिस्ट होननानै सोंखारिलायगौमोन हिनजावफोरनि जानानै खन्थाइ लिरदों बिराद स्ट्रं खन्थाइ लिरदों मा हिनजावफोरनि जानानैबो जेबो बुंग्रा गैया खालि हौवाफोरल' दिनैलाय जोङो हिनजावफोरखौबो नुलायबाय माथो हिनजावफोराबो हिनजावफोरनि जानानै एकदम गारां हब्रा बुंनो ओंखारनाय मानसि फैसिगोन दा आरो बिदि खालामनो हानायाबो मोनसे नाम गावखौबो हाइलाइट खालामनो जायगा नांगौना दानि जुगाव नागिरना मोना हाइलाइट खालामनोबो जायगा राजा लाइमावबो जनो जायगा गैया दा ओरैबायदि गावबागावसो सेख' जनांगौ जायो दा बेबायदि दिन बेबायदि बोथोर बेबायदि बोथोराव जोंलाय मा बुंगोन गतिके बेबायदि जादों आरो दा ओंखायनो गोबां लिडारफोरा दानिया बाथ्रा बुंनो फैया दानो बुंहैगोन नेटआव ओंखारगोन दानो बुंहैगोन एप्सआव ओंखारगोन दाखालि थाम एप्सआव ओंखारलायबाय जोंहा सिमलायावबो
बेबायदिनो आरोखि निटआवबो ओंखारो जानला मोनला बुंनो हाया निटआव ओंखारनानै लिडारखौ सानसेयाव खतम खालामनो हागौ दानि दिनाव सोरबा गेदेर थुनलाइगिरिबाबो गैलाय सानसेयावनो खतम बेहा निटआव खेबसे ओंखारदोंबाथाय आरो दा बुंसै बेखौ जै नंगौ नङा नायलिया सासेया होदावदोंबा फारसेनिफ्राय ओंखाम रान्दिनियाबो बारननानै बेबो एबाव कमेन्ट होग्रा जाबाय थारमाने कमेन्टल' नांगौ फेसबुकआवनो जा वाट्सएपआवनो जा बेबायदि बोथोराव जों रायजो जादों रायजोखौ बेबायदि बोथोराव जों दा सफैबाय गतिके होमबा नायदो दिनै बे बैसागो मागोनि खोथा दिनै ओंखारदों दा सासेया बुंबाय माने जिबौखौ खर' नायबा जिउसो लान्जायाव नायदोंमोन नाथाय लान्जायाव नायनायाव बे खुसियामोन खिन्थु जेब्ला खर'से मोनफैबाय बे आसलथे खुसिया नङा बे जिबौसो माबायदि डेन्जार खन्थाइ लिरदों बेबो जों साननानै नांगोनमोन ना मानसिफ्रा ओरैबायदि बुजिबाय ओरैबायदि रोंबाय ओमफ्राय गोरलै गथ'आ बुजिग्रानो दानसे दानै नुनाय मबाइल खेबनो रोंनाय बायदि दानियाबो थारमाने खन्थाइ लिरनोबो बयबो हानाय जाबाय बयबो मिथिबाय बयबो रोंबाय रोङि गैला जोंसो गोदोनि गोजामफोरा एख' फाथाखौ मोना मबाइलखौबो फाथा मोना जेखौबो फाथा मोना बेखायनो जोंनि हालामनि बै थुनलाइ लिरगिरिफोरखौ आङो दासिमहालागै मोनबा थाखोआव रानदों बे जाबाय मा फार्स्ट जेनेरेसन सेकेन्ड जेनेरेसन थार्ड जेनेरेसन फर्थ जेनेरेसन फिफ्थ जेनेरेसन आं दा राननानै मोन्दों आरो जोंनि जायगायाव दा फार्स्ट जेनेरेसना जाहैबाय बयबो मिथिगौ जोंहा आबौ सिलारिमोननि दिन बै समनि बानेश्वर बसुमतारी सारमोना इसोरनो फार्स्ट जेनेरेसन सिगांनि बोराइफोरखौबो जों हमबाय ससियेल वर्कार हिसाबै सेकेन्ड जेनेरेसनाव जों गोलैदों आरो आंनि एसे सायाव दं खिन्थु जों मेइनलि जाफैदों ओंखायनो जों सेकेन्ड जेनेरेसनाव थार्ड जेनेरेसनाव जोंहा देबेनमोन बिन'द ब्रह्ममोन बिदि फैबाय बिसोर थार्ड जेनेरेसन फर्थ जेनेरेसनाव एसे आरो फैबावबाय दा नोंसोर खिन्थु नैयाव दा थानाय फिफ्थ जेनेरेसन मबाइलनि फिफ्थ जेनेरेसनजोंसोबो समान मबाइला दिनै जेरै नोंसोरबो बे फिफ्थ जेनेरेसना डेन्जार जाबाय आरो नोंसिनि उनाव सिक्स जेनेरेसन ओंखारगोन सिक्स जेनेरेसन ओंखारगोन आरो मादि जागोन आरो बुंस' हाया जियानो दा जा जोबोर गोजोननाय मोन्दों आङो बेफोरबायदि जोंनियाव जे थोरोब बै जे फैबाय बे फैनायफोरखौ सोर खालामबोखो दहायनो जोंहा जोंनि सुंथागिरि मानिनां आंनि अनजालु जोंनि बे ओनसोलनि हालामनि दानि गोदान रल मडेल सेंग्रा मोनसे जोंनि मन्टु बर' बिथाङा बुंदों बिथाङा बुङाखै होनबा बिथांनि मावनाय दांनाय मा लानानै बोरै फैनानै बे खामानिखौ मावबोनानै दासिमहालागै मा टेकनिकजों दावगाबोदों बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरो बिदिनो दस्रा खामानियाबो बिदिनो जाबोदों आरो बे गावनि लाइनजों खारबोदों दस्राफोराबो दस्रा लाइनजों खारबोदों आंबो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे खोथा नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों आं गोबाङानो बाथ्राखौ मिथिया नैबे जे नेसनेल हाइवे बे नेसनेल हाइवेआबो ओरैनो जायाखै बे नेसनेल हाइवेनि थाखाय आङो दिल्लीयाव 21 बार थांनायाव आङो खैबा बार दानि बे लामानि थाखाय आं खाथिदों हारसिङै निजाहाय बर' थुनलाइ आफादनि खामानियाव आं 21 बार दिल्लीयाव थांदों आरो बे 21 बार दिल्लीयाव थांनायाव आङो खैबा बार आङो अफिसाव हाबदों आरो बे हाबनाय मादाव आं सानसुमा सुमुरखौ पार्लामेन्टआव खेबनै बेखौ दाने कुइसन थारमाने प्रश्न उत्थापन खालामनो थाखाय बिबान होदों आरो उरखावग्राखौ खेबसे होदों उरखावग्राबो रायजो सभानि सोद्रोमोन बे समाव ओमफ्राय बिथांमोना आंनि अनुरद बायदिहाय आंनि खावलायनाय बायदिहाय सानसुमाया खेबनै उरखावग्राआ खेबसे पार्लामेन्टआव कुइसन एराइज खालामदों कुइसन खालामाबा पार्लामेन्टफोराव जिखुनु प्रजेक्ट लाबाबो खामानि जाया खिन्थु कुइसन जेला खालामगोन अब्लासो फिननाय होनो बाध्य जायो दानो फिननाय कुइसनखौ बोरै खालामदोंमोन कुइसना जाबाय 1985आव आं कक्लाबारि आन्सलिक उन्नयन समितिनि सेक्रेटारिमोन आरो बे आंनि सिगांबो आरो आं थानाय समावबो बायदिसिना संगठना बे लामाखौ नेशनेल हाइवे भुटानसिम खालामनांगौ होननानै गोबां नाजादोंमोन गोबां माबाबो थांदों डिपुटेसनबो थांदों भुटानावबो थांदों नांलामाव थांदों जगमोहन एमएलए मोननि दैदेननायाव आबु सिलारि मोननि दैदेननायाव बानेश्वर बसुमतारी सारमोननि दैदेननायावबो थांदों खिन्थु बिनि गेजेरावनो आं जिल्ला उन्नयन समितिनि सेक्रेटारिमोन बजालिनि पाठशालानि एसडिअ साम एस दासआ आंखौ लिंहरनानै बिथाङा बुंदोंमोन जे नोंथाङा उन्नयन समितिनि सेक्रेटारि हेला आं बुहुद बे खामानियाव जड़ित दंमोन ओमफ्राय बिथाङा आंखौ बुंदोंमोन आं नोंथांनि खामानि मावनायाव गोजोनदों ओंखायनो आं नोंथांखौ लिंहरदों आं नोंथांनो मोनसे सुबिदा होनि मा बे सुबिदाया जों सानैजों दोंसे लामानि पिकचार आखिनि आरो बे लामानि पिकचारा ओरै जागोन भबिष्यत जुदि गेदेर प्रजेक्ट फैयोबा
बे गेदेर प्रजेक्टआव आं सोनानै होगोन आरो बे गेदेर प्रजेक्टआ पाठशालानिफ्राय सिमला जानानै नांलाम थांगोन बे लामाया ओमफ्राय बिनि मेपखौ जों आखिगोन ओमफ्राय बिथाङा आंखौ आखिनो होदों आंखौनो डाइरेक्ट बे मेपआ दाबो आंनाव दं ओमफ्राय बिथाङा आखिनो होनानै नाम सामनानै भबिष्यत जुदि प्रजेक्ट जायोबा बिनि बादै बेलेगजों आं बे लामाखौ हरा इतिमধ্যে जों नाजाबाय थाखादोंमोन नाजाबाय थानायनि जाहोनाव 2000आव जेला इस्ट वेस्ट करिडर 2000 इस्ट वेस्ट करिडर बे लामानि गेदेर प्रजेक्ट फैदोंमोन बै प्रजेक्टआव बै पाठशाला टु नांलाम हाया सिमला जानानै बे लामाखौ बे प्रजेक्टआव सोदोंमोन इन्डियानि सबसे खान्दा नेशनेल हाइवे जागोन बेयो 48 किलोमिटार मात्र 48 किलोमिटार इन्डियानि एकदमबारे बयनिख्रुइ सुंसिन राजा लामा इन्डियानि मादाव बेखौ बे इस्ट वेस्ट करिडरनि बे माबानि नामा सनाथि प्रजेक्ट बियो सनालि गल्डेन प्रजेक्ट बे गल्डेन प्रजेक्टआव बेखौ सोनानै दोनदों आरो बे सोनाय बातरि कागजखौ लानानैनो आं बे बातरि कागजआ आंनाव थाबाय नालाय बेयाव होखादों नालाय गभर्नमेन्टनिफ्राय प्रसार खालामखादोंमोन सेन्ट्रेला ओमफ्राय बे गल्डेन प्रजेक्टनि बै बातरि कागजखौ लानानै आङो सानसुमा कुमारखौ दिल्लीयाव खेबनै लोगो मोनदों हमदों आरो उर्खावखौ खेबसे लोगो हमनानै बिथांमोनखौ पार्लामेन्टआव उत्थापन खालामनो होदों जेला उत्थापन खालामबाय उत्थापन खालामनायनि उनाव जेला दिल्लीयाव जों खामानि मावबाय थादोंमोन अब्ला दिल्लीयाव मा जायोमोन दैदेनगिरिया आंनोमोन प्रजेक्टनि बै प्रजेक्टनि थारमाने सिस्टिटिया खामानि मावनाय बे टार्मिनलजि बुकनि बै दैदेनगिरि जाना थानाय समायाव बेयाव गेजेर जोङो बे दिल्लीनि गेदेर गेदेर पन्डितफोरखौ लिंहरोमोन आरो बे लिंहरजानायनि मादाव सासे दंमोन एस.एन. ब्रह्म चौधुरी बे बर्डार र'डनि सेक्रेटारिमोन UPSC पास खालामनाय UPSC क्रेक खालामनाय UPSCनि मानसि आरो थारमाने बियो ओरैनो बियो बर्डारनि सेक्रेटारिमोन बियो उनाव बोरैबा थागसे आंखौ लोगो मोनबाय उर्खावनि न'आव लोगो मोननानै होनबाय जे नोंथाङा बबेनि आं हले पाठशालानि अबेनि सिमलाखौ होमबाथ' नोंथाङा बे लामानि बाथ्राखौ मिथिगौ मा लामा बै जे मोनसे लामानि प्रजेक्ट माबाबाय थादों बे लामाखौ मिथिगौ मिथिगौ इनि दाबिदारा आंबो सासे जोंनि रायजो राजानिफ्राय आंबो सासे आंनो बिथांमोनखौ रिट्रिट खालामदों हे होमबा नोंथाङा सिन्था खालामनांला आं दं आं मावनो हागोन नोंथांनि थाखाय बै एस.एन. ब्रह्म चौधुरियासो पार्लामेन्टआव केबिनेट मिटिङाव एकदमबारे बेखौ प्रस्ताबखौ लाहोनानै प्रस्ताबा लाखालिनो आंखौ बिथाङा गावनि न'आव लिंहरदों ओमफ्राय कम्पिउटारखौ बेखेवनानै खिन्थादों नै नोंथांनि लामाया जाबाय प्रजेक्टखौ गनायबाय होनानै बै समाव गनायदों आरो बे गनायनायखौनो आं इयाव जोंनि जायगायाव आं खोन्थाहरबाय जोंनि लोगोफोरनो जोंनि बर' साहित्य थुनलाइ आफादनि जा खामानि सोलिगासिनो दंमोन एखेलेगेनो जोङो गुवाहाटियाव सानफ्रामबो खारै बेखौ स्पिडआव खालामनोसै जेनबा जा सब खामानियानो बिदि माबा मोनसे थायो आरो बिदि लाइनजों खारो आरोखि खामानि मावनोबाथाय बिदि लागातार थानांगौ दा मन्टु बर' बिथाङा हयथ' बिथांनि माइन्डआव जोंनि जायगायाव माबा मोनसे मावनो गोसो थानायखाय बिथाङा समाजा जाय जिखि बुं खामानिया जिखि जाय जेरैखि बुङा मानो सोर मा सोंखारिया दानि दिनावथ' सोंखारिनायनि जेबो आंखाल गैया सोरबा होनो फरायसा आफाद सोरबा होनो पार्टी सोरबा BPF सोरबा UPL अनेक पार्टी अनेक खोथा अनेक सम अनेक जालायबाय थायो बिनि गेजेरावबो स्टेन्ड होना थानांगोन कर्मिफ्रा मावथिफ्रा स्टेन्ड होना थानांगोन मोनसे नोजोर थानांगोन गावहा दा मन्टुआ दहाय गावनो बुंदों आंहा मोनसे थि नोजोर दं आं बे थि नोजोरजोंनो दावगाबोगासिनो दं गतिके जोंबो गुबुनफोराबो जायफ्रा ससियेल वर्कार जानानै ओंखारबोदों खन्थाइ लिरनाय माने मा खन्थाइ लिरगिरिफोराथ' समाजनो मोनसे दिंग्राय बिन्दोथिं मोनसे लामा दिन्थिदोंना माबा मोनसे बुंदोंना खन्थाइया नायनायावसो फिसा नायनायावसो माबा जेबो थोंजों बाथ्रा गैया थेवब्लाबोथ' माबा मोनसे बुंनो नाजादों माने गोसोआव बिना समाज फोसाबनायनि मोनसे सानस्रि दं बिनि गोसो गोरबोआव गतिके बेखौ जोङो थि थायोब्ला जोंनि समाजानो सानसे डेभेलप जागोन बे खादान आरो जोंनि कख्लाबारि सापागुरि ओनसोलाव आं दिनैसिम नुनायाव आंनि फोथायनायाव आं जायफोरखौ मावथि लोगो मोनबोबाय दिनैसिम आङो क्लास 9 निफ्राय ससियेल खामानि मावदों क्लास 9 निफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि फार्स्ट मिटिं डिस्ट्रिक्ट कमिटिनि जोंनि कख्लाबारि सिमलायाव जादोंमोन आं हेला क्लास 9 आव दंमोन बे समनिफ्रायनो आं खामानि मावबोदों आरो बिनिफ्राय आं जिथु नुबोदों जोंनि मावथिफ्रा लोरियाखै जोंनि कर्मिफ्रा लोरियाखै जों स्टेनाव दं राजनितिखौ लानानै साफा सानै मानसि खायलें खुयलें जानाया बे आलादा खोथा जियानो दा जा दिनैथ' नोंथांमोना बेयाव मेथाइ खन्थाइ खोनासंनोसो फैदों नालाय गतिके दस्रा बाथ्रा बुंगानानै लाब गैया बाथ्रायाथ' जोबनो थाङा
आङो साबायखर जासिबाय जोंनि फुंखा थुनलाइयारि गौथुमखौ बेखौ गोबाङानो जखन्थाइ मेहादों नामा जखन्थाइबाबो आसलथे दिनैनि मेला जखन्थाइ जालिया ग्रामाटिकेल मोजां नायनो थाङोबा दिनैना बे गेवलां मेला बायदि जादों जखन्थाइआथ' सिम्पोसियाम मोनसे ज' सोरगिदिं जनायखौ जखन्थाइ होनना बुङो जखन सोदोबासो अरिजिन ओमफ्राय थाइ होनानै जखना भार्ब आरो थाइ होनानै नाउन जखन्थाइ जाहैयो गतिके दिनैना बिदि जखन्थाइ नङा दिनैना गेवलाङानो माने खन्थाइ जोंना दा आफादनि मुङाथ' जखन्थाइयानो जाहैबाय फुंखा थुनलाइयारि जखन्थाइ खिन्थु जोंनि दिनैनि मेला जाबाय मा गेवलां मेल बे गेवलां मेलखौ दिनै बिदि खुंफुंनो हाबाय बिनि थाखाय बे खुंग्रा जोंहा फुंखा थुनलाइयारि गौथुम आरो बानजाय आफाद आरो बाहागो लाग्रा बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिबाय दस्रा बाथ्रा दंब्लाबो बेखौ बुंलिया बुंनानै फोजोबनो हाखाया बेनिखायनो आङो बिदि सादा सिदा जि गोसोआव फैदों आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय आरो बेखौ खाबु होनायनि थाखाय मोननैबो आफादनो फुंखा थुनलाइयारि जखन्थाइ आफाद आरो बिनिफ्राय सिमलानि रायजो राजा नोंथांमोना आंनि गोसो गोरबोनि साबायखर आंनि सिबिनायखौ जासिबाय दा जिहेतु जोंना नैबे जखन्थाइआव आंबो थाङो गेसें अदेबानि आं मालाबा थाङो मालाबा थाङा बैसोआबो जाला लिरनायफ्राबो जाला ब्रेनफोराबो खाथिला ओंखायनो एसे साननो हनोबो हायै जाहैबाय बेखायनो आङो सम सम गेसें खालामो आरो जों फेमिलि गथ' निजा खामानिबो थायो नालाय बेखायनो गेसें सम थाङो आरो थांब्ला बिदिनो माबा माबि मोनफा मोननै खन्थाइ फरायना होयो दिनैबो जोबनायाव बे खन्थाइनिसो नालाय ओंखायनो आं दोंसे खन्थाइ नोंथांमोननि सिगाङाव जायाखै खन्थाइआ आं खन्थाइगिरि नङा खन्थाइ